खुलुमबाय लोगोफोर आंनि बर' मिक्स कार्टुन चेनेलाव नोंसोर गासिखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनाव थुनानै लोगोफोर अलावबो शेयार खालामना लोगोफोर मानोना आं जेब्ला भिडिअखौ आपल'ड होगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनगोन लोगोफोर नै फाग्लाफ्रा बेयावसो दंजों माथो फाग्लाफोर आंनो खोन्थायावसो फैलाबायो फाग्ला आंहा बेखौ नागिरलागासिनो बालनि जाम्बा नालाय जाम्बाया खलरबा हमा फाग्लाया जेबजोंसो बिजि थाबाय थायो थोर फाग्ला आंलाय माथो हरनायखौ नुवाखै फालाय थोर जाम्बालाय हरदोंमोन आं नोंनाव गावहा बिजि थाबाय थायो जेबजोंनो फाग्लाया आयै आफाखौ मोनदों नुथाराखै आं सयथिबोखौ हरनायखौनो आयै आइखौ मोनथों हरथारदोंब्रा आङो नोंनो जाम्बालाय थोर फाग्ला माथो फैयाखै आंनावलाय थोर जाम्बा नों बिजिमोन नालाय कलाव आं कल हरनायलाय बोरै थांनांगौब्रा नोंनावलाय मेसेज थांगोन दा जाम्बालाय थोर जाम्बालाय मेसेजबो फैयाखैथ' मा नंदों ए फाग्लाया मेसेज खि थाङा जायोलै फाग्ला थांदों होद फैयाखैलै फाग्ला नुवाखैलां आं माथो था होमबालाय आं मिन्थियालै होद फाग्लाफोर मा रायलायबाय थायोब्रा नोंसोरलाय माथो दोलै फाग्लाफोर मा मेसेज फैयि नांलायबाय थाखो नोंसोरलाय फाग्ला है फाग्ला नोंनाबाथाय बिदिनोलै फै फाग्ला सिथादोब्रा ओमफ्राय रामोनदा जिराय जाम्बालाय जिरायगोन है बाद दे बा खिफि अंला साला आंखौ बाद दे होनबावबाय बालिरै दे फाग्ला जिरायखायाबोलै आङो होद फाग्ला नोंखौ बाद दे होनाखै आङो जाम्बालाय आं बे रायलायनायखौसो बाद दे होनदों जाम्बा थोद फाग्ला जिरायालै आङो थेवबो आरो जिरायखाबाय नोङो आरो दा जिराय मोननाय नङा दे खिन्थु नायबानो जाबाय थोद फाग्लाफोर जालालै नोंसोरजों माबा नांलायबाय थायोसो बेलाय बे फाग्ला खिफि अंलायानो नांलायगोरो फाग्लाया ए आंखौसो होनबावदों फाग्लाया गावनो नांलायगोरनानै ओइ फाग्लाफोर नोंसोर मिथिदोंना मिथियाखैब्रा गाबोन बिश्वकर्मा फुजानो जाम्बालाय है मिथिखादोंलै आङो जाम्बा आइयानो खोन्थाखादों आंनो होद आंनोबो आइया खोन्थाखादोंलै आंहा गाबोन बिश्वकर्मा फुजानि फुजा होनांगौलै थोद जाम्बा हौवाफ्रा फुजा होयो नालाय हिनजावफ्रासो होयो दा फुजाखौ जाम्बालाय थोद जाम्बा हौवाफ्राबो होयोथ' जाम्बालाय होद होआलै आंहा होथारनांगौलै आफा बिश्वकर्मानाव जेब मोनथों होननानै फाग्ला फुजाफ्राव मालायफोरनि बाइकखौ खावनानै लानो मोनथों होननानैसो होगोन आं जाम्बाफ्रा हौवा मोदायखौनो खुलुमबाय सोरबा जाम्बाफोर सिख्ला मोदायखौसो खुलुमनांगौ दा सिख्ला मोदायखौ खुलुमबासो जाम्बाफोरलाय जे मोनोथ' नङाबा माथोब्रा फाग्ला नंगौलै बेखायनो आङो बिमा दुर्गाजों बिमा सरस्वतीखौसो खुलुमो बारा मोदा हालालै नोंजों होद जाम्बा बिनि खोथाखौ लायो जाम्बा जेबानो मोनाखै बे दासिमबो लखरा साला बिमा सरस्वती बिमा दुर्गाजों खुलुमलायबाबो जेखौ सासेबो मोनाखै बियो आरो जोंखौ लेक्सारसो मारिनो फैदों बेयाव फाग्लाया जेखौखि मोना जायोलै फाग्ला मोनदोंब्रा आंबो जाम्बालाय लाजायाखैसो नाथाय हा बेनोथ'ब्रा जाम्बालाय जेबजों लाजायासै नालाय जेबानो गैलाब्रा नोंनाव जाम्बा बेनो जाबाय आइ बिमा सरस्वती आइ बिमा दुर्गा फुजिग्राया ओमफ्राय बाल बखिबाय थानाङालै आंखौ जाम्बालाय बिश्वकर्माखौसो फुजिनांगौ दा फुजियालां बाइक थाबानो फुजिगौमोन आङो हे जाम्बा आंनावलाय बाइक दंजाहैबाय हो आंनावबो गैयाना जाम्बालाय थेवबो फुजियोब्रा आङो जाम्बालाय जेब मोनथों होननानै फुजियोलां हे फुजियालां बालनि आङो जेब मोनाबा खुनु मोदाय थोदाय गासिखौ फुजिया आङो खेबसेबो गैया माबो गैया बरिं मोनथारलै बाइक थाबासो फुजिनो गोसो जायो आं बाइक गैया नालाय फुजिनो गोसोआनो गैया आंना थोद जाम्बालाय आंनावबो बाइक गैयाना जाम्बालाय आरो खिफि उनावबो गैयाना थेवबाबो खुलुमोब्रा जाम्बालाय जोङो फाग्ला मा होननानै खुलुमोब्रा नोंसोरलाय जाम्बालाय आङो खेबसेबो गैया नालाय फाग्ला मालायनि बाइकआवनो सालाय मोनजाथों होननानै खुलुमो आङो ओमफ्राय मालायनि खेबसेमखौ लानानै हिन्जाव फथायनो मोनथों होननानै खुलुमो आङो मालायनि खेबसेमाव फट' लानानै साफा फेसबुकआव सिख्ला फथायबाय थानो मोनथों होननानै खुलुमोलां आरो फुजा देवलफ्राव मालायनि बाइकखौ खावनानै मोनथों होननानै खुलुमोलां बालनि बाइकबो गैया नालाय बे मालायनि बाइकआनोसै आरो फाग्ला बिश्वकर्मा मोदायानो गिनासो खारगोन फाग्लाफोर नोंसिनि बोर बिनायखौ खोनानांगौबा थोर मा खारलाबायनांगौसि जाम्बालाय मालाय गावनि फुजायाव सोर मा बोर बिदों होननानै नायफैयोसो खाथियाव फैनानै दोस फाग्ला गिनासो खारगोन नोंसिनि बोर बिनायखौ मोदायानो थोद फाग्ला मा गिलाबायनांगौब्रा गियो नामा सोरबा मोदाया होद फाग्लाफोर थांसैथ' गाबोन फुजा होनांगौ जोंहा ओरैनोबा थुदो रामोदा नोंबो फैदोब्रा जाम्बालाय गाबोन फुजा हैसै जों ज'नो ना मा होनो थुदो फाग्लाफोर नोंसिनि फुजा होनायखौ नायनो लुगैदों आङो ओइ फाग्ला नायल' दे ओमफ्राय बोर बिनो नाङालै बिमा सरस्वतीजों बिमा दुर्गाजों खुलुमग्रा मानसिया थोद फाग्ला मा बिलाबायनांगौ आंलाय जाम्बा थुदो फाग्लाफोर थांनोसै इसोर आफा बिश्वकर्मा गुगुरु खुलुमथारबाय आङो नोंखौ नै आफा आं मा होननानै मा बुंनानै फोरमायबावनांगौ जाखो साहानि बारा खोलाहा थांदों दहाय फुंनिफ्रायनो अखा हाबाय थादों बिदिनो आंबो नोंखौ फुंनिफ्रायनो आर'ज गाबबाय थादों आफा नै आफा आंहा दिनै नोंनि थाखाय सिखा रुवा दाबा खंखाइ माबा माबि खदाल माबा माबि होदों आफा फाथर स्क्रु मारिग्रा साइकेल चेन मारिग्रा फाथर माबा माबि होदों आफा आरो आफा प्रसादखौ गैनो थाखाय दै सान्थिखौनो नै थिंख्लिसे लाबोनानै गाइखेर एसे होनानै एसे माबा माबि लागायदेरनानै होनाय जादों हे आफा बाइक थानायमोनब्ला बाइकखौ नोंनि खाथियाव दोननानै नोंनि खर' माथायाव बिबार दोंसे माला सोनानै होगौमोन आङो
दा जेखियानो जादोला आफा बाइकबोथ' गैया नालाय माथो खालामनो दा बेखायनो नोङो आंनो फुजा देवलफ्राव नै कालि फुजा दुर्गा फुजाफ्राव सोरनिबा मटर साइकेलखौ मोनबाय बायो खोमा एसे खावनायनि अबस्थाखौ राहाखौ होनानै होदोब्रा आफा एसे आंबो फुजा देवलफ्राव बाइकआव थिखोनानै सिख्लाफोरखौ फरायनो हायो खोमालै आफा बाइक गैयिनि थाखायनो सिख्लाफोर गैथारलालै आफा सिख्लाफोरखौ मोनला नों गैयिनि थाखायनो नों थाबासो मोनगौमोन आफालै आंनो बाइक होथारनांगोनब्रा नै बे एबार फुजा देवलावनो खावनानैब्लाबो बाइकखौ होथारनांगोनब्रा आङो आफालै बाइक नांथारगौमोन बाइक मोनबाथाय नोंखौ बेसिबां खुलुमबाय थाथारगोन आङो हे आफा बाइक हरदोब्रा बाइक हरदो नङाब्ला हिन्जावखौनो मोनथारनाय नंला खोमादांलै आङो हारसिङै थालिरसो गाइखेर जानांसिगोन खोमा नै बे बारनि कालि फुजा दुर्गा फुजायावनो आंनि खाफालाव लटारिफ्रावबो बाइक जाखांहोदोब्रा आफा नङाबा नै खावलाबायनो हानायनि राहा खालामहरदो जेखिजाया बाइकखौनो मोनथारथोंसैलै आफा हिन्जावा बार्थडे बाइक थाबानो हिन्जाव मोनखायो आफालै नै नोंखौ देलायनो थाखाय आङो सिन्दुर एसे लाबोलायथारबाय सिन्दुर एसे दोनबाय आरो दै सानसेयाव नोङो बेल बिलाइ दुब्रि हाग्रा आरो गाथा गुथा आरो नै बिबार जरा माबा माबि होनानै नोंखौ गुगुरुब खुलुमथारबायलै आफा आरो प्रसादखौ होनो हायासैलै आफा कर'ना भाइरासनि थाखाय बे कर'नानि थाखायनो फिथाइ सामथाइखौनो बायनो बाबाय आङो दा बेखायनो कर'ना जाजानो गिनांगौना दा बेखायनो प्रसादखौनो बायासै आङो आफालै अननानै प्रसाद जायाबाबो गोजोनदो बे नेक्स्ट इयाराव हयले बिराद बाल्थिंनि प्रसाद लाबोनानै होफैथारगोन आं नोंनो आफालै आफा हरथारनांगोनलै आफा हरथारनांगोन बाइकखौ हयले हरथारनांगोन हरथाराबा जानाय नङालै आफा फाग्लाया मा जुथा खुवा मा भगबान खुलुमनाय जादों बेलाय ओइ फाग्ला मा जुथा खुवागारा मा खुलुमलाबाय थादों नोङो आइ थोद फाग्ला जुथा खुवाल' खुलुमनाय जायो नालाय फाग्ला जुथा खुवाखैबाबो आंनि गोसो गोरबोनिजों बोर बिनाया आंना मैला मैथा नङाना फाग्ला थोद फाग्ला फुजा होनायाव जुथा खुनांगौब्रा बेफोर नेमलै जाम्बा थोद फाग्ला दालाय जों लामा सामायाव बहाबा थांनायाव मन्दिर नुलांबा खुलुमलांबा दालाय होननानै सनमान लाहरा होमब्ला बेयावथ' जों जुथा खुनानै नङाब्ला सेन्देल खुनानै सनमान लाहरालै जुथा गाननानैसो नङाब्ला सेन्देल गाननानैसो सनमान लाहरो थिग बिदिनोब्रा जुथा गानबाबो जेबो अरजायाब्रा जाम्बालाय थोद फाग्ला नोंखौ बुजायनांगौआ मुस्किललै खर'सो गाज्रि जाजोबगोन आंहा होखांबायबा थांदोलै नोंहा मा थाबाय थादों आं होनोसैलाय जाम्बा दे बाल हे आफा दहाय आं बिनायखौ होथारनांगोनलै फाग्लाया दासो थांदों साला मा बोर बिखोलै बियो हेलाय आफा भगबान हिन्जावखौनो मोननाय नङा नामा आंलाय आफालै दिनै नोंनि थाखाय नै सिखा रुवा दाबा खंखाइ माबा माबि अथ्र थथ्र मन्थ्र गासिबो लागायनानै लाबोजोब्बाय आङो आरो नै फुल बिबारबो लागायबाय माबा माबि होदेरबाय बेयावनो नोंनि फुजाखौनो खालामनाय जाबाय आरो आफालै हिन्जाव नांगौमोन हिन्जाव सासे बासिना होदोलै आफा हिन्जाव नांगौमोन आफालै आफा हिन्जावल' नांथारगौलै आङो हिन्जाव मोनबाथाय आङो जेबो नांथारला आं नोंनाव जेबो बिथारलालै आफा हिन्जावल' होथारदो आङो दा बावैनो हाबा खालामनानै लासिगौमोनब्ला आफालै आफा साहानि बारा खोला थांदों मैया मोनानिफ्रायनो अखा हाबाय थादों दासिमबो हागायाखै बेबायदिनो आंबो नोंखौ गोसोखांबाय थादों आफालै आफा बाइकबो गैया जाबाय नालाय सिख्लाफोराबो रावबो गोसोथारला आफालै सिख्लाफोरा नोंखौसो बिराद गोसोथोजोबथारो खार बाइक थाब्लासो गोसोथोजोबथारो दा नों गैयाब्ला जोंनियाव नों गैखायनो जोंखौ रावबो गोसोथोलालै आफा होदो सिख्लाफोर जोंनोबो सासे सानैसो हाबाब आफा नैबे दुर्गा फुजायाव आंनो सिख्ला सासे हरथारदोब्रा सिख्ला सासे आयै आफा नोंखौनो बिराद खुलुमबाय थाथारगोनलां दाबायदियाव सयथिबो फाग्लाना मा बोर बिनाय जाखो बेलाय खालि सिख्लानि सारा जेबोआनो गैया माथो आच्छा फाग्लाया सिख्लाखौ बोर बिनानै मोनमारगोन नामाब्रा फाग्लायालाय जानाय नङालै आंहाबो बिनांसिगोनसो बिसोर मोनजोबबा हालांदां थाबा आयै बिराद देखायथारगोनलै बिसोरो आंखौ हे सोराफा बिश्वकर्मा आंनो बे हिन्जाव होथारनांगोनलै आफा बिसोरनोल' होननाङा आंनोबो नांगौ फाग्लाया मालाय बोर बिनाय ओइ नोंखौ दहाय जेबो बोर बिनो नाङा आंखादोंमोन आङो फाग्लाया मालाय बिनाय बिफाबावबाय फाग्ला नोंहा नोंनिखौ बिदोब्रा आंहा आंनिखौ बिदोंना आंखौसो बिदोंना जाम्बा नोंखौ बियाखैना थाब फाग्ला जायालै नोंजों माबा आं होननायसो होनफाबाय थायो माबा आं हिन्जाव बिबा गावहाबो हिन्जावसो बिफाबावबाय होद जायालै बाल नोंजों आंनि हरनो गोनां हिन्जावखौसो खावलांसै नामाब्रा नोंलाय ओइ आफा भगबान आफालै भगबान आंनि हिन्जाव नांथारगौलै आं मोनथिया आंनोल' होथार आफालै भगबान आंनो बे हिन्जाव नांथारगौ आफा नै आंनोल' हरथार मालायनो हरनाय हयखौ आं मिथिया आं मिथिथारालै आफा नै आं नोंनो थाखाय नै माबा सिखा रुवा दाबा माबा माबि होफैदों आरो बिबार जरा माबा माबि होनानै खुलुमदों नोंखौ थोद फाग्ला मा दाबा होफैदों माबा माबि होफैदों होनलाबायखोब्रा नङालै इसोर गुरु नङा भगबान बे होफैयाखै आंसो लाबोजोबदों गासिखौबो आंनोल' नांथारगौलै हिन्जावखौ नङा भगबान आफा आंसो लाबोदों आंनि हिन्जावखौ होथारलै आफा आंनोबो होथारलै आफा आंनोबो होथार इसोर हरथारनांगोन आफा हरथारनांगोन आंनोल' हरथारलै भगबान नोंखौ खुलुमबाय थागोन आङो मा बुंदोंलै नोङो नोंनोल' हरनो गखाला नोङो बेथा